आंहा थोरसियाव लागोन दे नै एम्फौआ जि बुरजा 1 2 3 4 हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव मादैया नै नोंथांमोनखौ एम्फौ एवनायनिफ्रायसो बरायहरलायबाय दे सनाफोर ओमफ्राय सोर नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायना होबानो जाबाय मादैनि भिडिअखौ एम्फौखौ एवनानै बसनसै ओमफ्राय मैथाजों संसै लोगोफोर जाबायानो एवनाया एम्फौखौ माखासे फ्राय एवबाय लोगोफोरनो माखासे फ्राय एवनानै जानोसै बानलु गथा होबाय सामब्राम गथा होबाय फोमोनखांनायखौ नोंसोरनो देखायला दै सेमब्र' एम्फौ एवबाय लोगोफोर जोंहा ओंख्रि जाग्राया सानैल' दै बिमा फिसा ओमफ्राय फिसाया गैया फिसाया गाबोन निटनि एग्जाम दंना निट एग्जाम दं बिनि एग्जामनि डिउटि गोलैदों मैथा हाफैबाय मैथाजों एम्फौजों हेलो लोगोफोर नै मादैया जानोसैलाय ओमफ्राय ओंख्रिया बानलु गोरान बाथोन ओमफ्राय एम्फौ भाजा नै लोगोफोर एम्फौ भाजाजों बानलु गोलाव एवनाय ओमफ्राय मैथाजों एम्फौजों बेनो डाबल ओमफ्राय सनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै नायलांदोलाय मादैनि जानाय भिडिअखौ बानलु बाथोन एम्फौ माय फेभारेट मैथा एम्फौ ओमफ्राय बिराद नांगौ बानलु आंनि बानलुखौ गथा एवखादों एम्फौनि बानलु होथारनोसै बानलु बाथोन आरो एम्फौआबो मैथायावबो एम्फौ मेरला बेसेबांबा गोबावनि उनाव मैथाजों एम्फौजों आं मैथा ओंख्रियाव बानलु बाथोन गोथाव मोनो बानलु नाला गोलाव दं बानलुआनो बानलु बेयावबो बानलु एवबाय गरसे थाइसे बानलु एवदों बेयावबो ओमफ्राय बेयावबो आरो बानलु बाथोन बे बानलु गोरान बे बानलु गोथां बिराद गोथाव जाखादों मैथाजों एम्फौजों ओमफ्राय एम्फौआ मदला जायो दे बेबो एसे खारै नालाय एम्फौआ बिराद मोदोम दं ओमफ्राय लोगोफोर एम्फौखौ मारै मोना न'आवहाय थांनानै बेखौ उननि भिडिअआव नायदो आं उननि भिडिअआव देखायनोसै बे एम्फौआ न'आव मारै फैया बेखौ उननि भिडिअआव नायदो बिराद ओंखाम उखैबायमोन आं बेखायनो गग्ला जाबाय निसा नांलायनाय मोनबाय आं बांद्राय ओंखाम उखैबा निसा नाङोलाय लोगोफोर
गिदिर साथा लानानै एम्फौ लायनो ओंखारबाय आंनि लोगो सासे दं ओमफ्राय ओंखाम जाखांनासो खबर मोनबायना जाखांनाय होलोखो होथोखो सान्दुं गोसायाव आरो साथाया नायलाय लोगोफोर बेसे गिदिर साथाखौ ला साथाया जि गिदिर लबियाबो दं लबियाखौबो लिंलांफानोसै आं एम्फौ लायनो जोंहानि गामिनि बे बिल्डिंआ दाख्लै जों बाहायनो थिगसे मोसाफैदों आयु ओलै आयु बान्दर बायदि लागाव दे खाजि जानोसै नै लबियानि बोराय लबियानि बोराय खाजि जानोसै दे अहा बोरो थाइजौ दं ए माथो सिङाव दंलाय लागायथारनांगौलै सालथे दिनै थाइजौ जानांगौ लागाव जोंहा सालथेया दे हानदो दे बिफा दे आं एम्फौ लायनि जे दा एम्फौ लायनानै फैबा जागोन ओइ खनिखा एम्फौ लायनो फैबाय आङो नै सोरनावबा दं एम्फौ नोंनो फन हरनाया ओमफ्राय एम्फौ लांनो फैलायबाय हिरुनाव होनदों नै एम्फौनि माबा एम्फौ जाजोब्बाय ओइ सासे दालाय एम्फौ लायसो फैद' मारै रायहरलायबाय नामा दाख्लै जों मोसानाय बिल्डिंआ आं बिहरदोंमोन ओमफ्राय मोनामोनथ' जाबाय होआमोनथ' आङो बे एम्फौखौ नोंसोरनो ओमफ्राय जानो 100 जाया मा थिग बेनि खुगायाना फैदो आयौ नै लबिया फायखारि जाब्रबबाय दसेनो आङो एम्फौखौ 100 थाखानि लाखिदों ओमफ्राय बिसोर बिजोब्बाय ओमफ्राय आंखौ लाब जादों होनदों आंनो 20 थाखा होनांगौ नायलाय लबियानि नामा ओरैनो थैमाराखै ओरैबादि लबियाखा थैगोनसो आंखौ लाब जादों सानदों सिबाय आंनो ओइ खनिखा 20 थाखा होनांगौनो हनै 20 थाखा बारा होआ माथो नोंलाय आयौ बाला गोथांखौ होथारदों आलासि फैदोंमोन लाबबाय एम्फौखौ लाबबाय एम्फौखौ आंखौ फायखारि होनदों आंनो 20 थाखा बारा हो आरो फैसा होआबा एम्फौ मानै खांनानै लागोन आं गाइखेराबो लाङो ना मायो लायो गाइखेरखौ एम्फौखौ मानै खांनानै लागोनथ' आं नायबाय था आयै नै गिदिरथार नामा माथो आंबो लांगोनथ' गाइखेरखौ मोना नोंसोर नै एम्फौआ जि बुरजा 1 2 3 4 गुरनांगौ लागोन आं नै रायजो राजानि सिगाङाव खिथाना लागोन आंखौ लाब जागोन होनदों नालाय नै आं मानै माथामजों खावनानै लाजोबगोन आं नायबाय था नै आंनिखौ मोना बेखौनो लाग्रोदों आङो मासि लबिया मानसि बिलाय नायलाय लागोन आंखौ नामदों नै जेरै होनदों एरै नै बे आंनि फायखारि आहा माथाम गुस मोनजानांगोन ना आइ आखल गाज्रि गावखौ लायाखै बेखौनो लाग्रोदों ना जोङो एम्फौ लानानै ओरैहाय थाइजौ लांनो फैलायबायहाय सासे जोंनि सालथेनाव ओमफ्राय नै बिसिना अमाया जि मोजां ना अमाया नै मालाय बिल्डिंआबो जि गिदिर थाइजौ लायसै नोंलाय थाइजौआव खाराखै बिमाबाबो मासिबां दुस्थ'थाय हाबा जै लोगो मोनलायबाथाय दुस्थ'आनो जोबनो थाङा सामलायनो माने ओलाय बिराद नै बेलाय आसार खालामनो नै बिस्राबो होंलायना नै दाहोनथ' र' हाग्रो दे हनै नांगोन खेबसेनो बेदायबो लाब गैया देनांहाय दैज्लाङाव नोंसोर ओरै दै जाबा मोनखाया बरिया थांद' हिरिम्बा दालाया थिखोदो ओरैहाय ओरै थिखोदो दे ओरै मोखां जाहर ओरै दिखोयो हर थाइजौ खाजि जानोसै दुस्थ'फ्रा दे लेबदो एसे खाजि जानोसै सान्दुं गोसायाव आंहाबो टाइम मोना नालाय दिनै सानसे टाइम मोननायावनो मा मावनांगौ बेखौ मावखाजोबनोसै होननाय बायदिसो एम्फौबो हनै एम्फौ थाइजौ मुदुफुल नै जोंहा लागायखानोसै नोंना एसे फिसा हरद्रायोहाय ना बारा मोजां नङा बे आंहा थोरसियाव लागोन दे मुजिनायनि
आबो जायाखै मोनायाव आंबो जायाखै नै बेसेबां खम जाबाय बिनिफ्राय जायाखै आंबो आं खनसे जाखादों मैया मिरानाव गोदनासिन जानानै आरो बेनाव गोदनासिन लबियानाव थाइजौ खाजि जादों जों ज'नो ना बिदैयाबो लुग्रासो आं बहुत बिदैसो बिदैया गैला आंनिसो आंनि खुदै जोबसो बियो खुदै गनायखौ आंनि मानो नोंसोर बिदि सेखरलाय कृष्णफ्रा जि दावराव खुदैखौनो आंनि खुदै गनायखौनो बानलुआ एसे नांबावगौसोमोन आंबा गावनो बादा होग्रा साला लेखा फैबाय नों मा जागोन जा जोंहा आमफ्राय बे ज'ज'नि आबैरुनि ओमफ्राय देहाय मोनसे बे मोनसेयानो नांबावगौ ओमफ्राय ना जायाखै आं जानो हाबाय बेखौ रानफुसलै मोनसेखौ मोननै थालिरनि खारै मोनसेबाव बे मोननै आंनि बै सासे नांगौनो थालिरनि खारै जोंखौ बै गोजोंजोंआ गैला बेजों एखे मोनसेल'सै मिलौना मोजांनो नै लबिया आरो गस्ला फायखारि जालायबाय असभ्य हारिया गस्ला फायखारि मडेलिं गस्ला फायखारि जालायबाय जिरायलाय गानबावबाय सासे गानबाय बोरा देखायहरलाय जा मोजां नुदोंमोनलाय मोजां नुदों अफिसाव गाननो मोजां जामलाय नै सासेया ओमफ्राय नै सासेयाबो लालायबाय आकाश कालार भि गलानि मोजां नुदों लबिया गस्ला फायखारि जालायबाय लाबोबाय लोगोफोर थांसै नै लबिया दाख्लै अनला ओंख्रि लाबोनाय खारै एम्फौ बानलु लाजोबबाय थांसै आयौ सान्दुंथार